जों दिनै 33थि दक्षिण दंगारगाव आन्चलिक रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जोङो मेक्सिमाम जोङो जनगोष्ठी जोंनि ओनसोला दक्षिण दंगारगावा राभा बर' एसामिस आरो अन्यान्य धोरोमनि जनगोष्ठीनि सुबुंफोर दङ। बे हिसाबै जोङो रंजालि बैसागुखौ हारसिङै फालियालासिनो गासै जनगोष्ठीखौ लानानै जोङो रंजालि बैसागुखौ फालिनाय जायो। साननैनि हाबाफारि लानानै जों गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। दिनै सेथि हाबाफारि हिसाबै जोङो गिबियावनो माने फिरफिला बिर होनाय हाबाफारि जोङो 33थि बे माने खुंगा 33थिलाय जोङो खुंगा 33थिखौ लोब्बा लाखिनानै जोङो 33 खान जोङो फिरफिला बिर होदों राभानिफ्रायबो आरो एसामिसनिफ्रायबो आरो जों बर'निफ्राय मोनथाम हारिनि जोङो फिरफिला बिर होनाय जादों खौसेयैनो। बेनिफ्राय आरो जों दिनै मुंख्लं बावनाय हाबाफारिखौबो जों लादों। जायफ्रा जोंनि बे रंजालि बैसागुआव खुंथाय आफादाव नांथाबनानै जायफ्रा रुंसारि जालांबाय बिथांमोननि थाखाय जों मुंख्लं बावनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसे आरो जोङो जोंनि माबाया अरनबारि जानायनि थाखाय जोङो माने दंफां गायनाय दंफांसा गायनाय हाबाफारिखौबो जों लाफादों। लोगोसेयैनो जोङो दिनैनि बे माने 12 बाजियाव जोङो गेवलां मेलखौ मोसाग्लांनाय राभा बैसागो माने एसामिस जों मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि जोङो मोसाखावरि लिंहरदों, हांख्रायना लाबोदों। बिथांमोनखौ जोङो दिनै मोसादों। बिनिफ्राय जों बे गेवलां मोसानाया जोबनाय लोगो लोगो जोङो मोनाबिलिनि 8 बाजिनाय लोगो लोगो जोङो माने उन्दै गथ'फोरनि जोङो मोसाखावरि केसेटजों मोसाखावरि जों बादायलायनाय हाबाफारि लादों। बेखौ जोंहा थिग 8 बाजिनाय लोगो लोगो जोङो बेखेव होगोन। आरो बादायलायनाय हाबाफारियाव जोङो जाजमेन हिसाबैबो लिंहरखानाय आलासि दङ। आरो लोगोसे बेखौ बेखेवनो जोंहा जोंनि तामुलपुर समस्तिनि बारग' MLA इमानुएल मुसाहारि बिथाङा बेयाव नुजाथिफैगोन आरो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि खोथा होदों। बे हिसाबै जोङो बिथांखौ बरायदों। आरो गाबोननि हाबाफारिया जोङो जोबथा अर्थात 6 बैसाग माने 20 एप्रिल गाबोननि जोबथा हाबाफारियाव जोङो दिनैनि जा हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जों गाबोननो माने मा होनो खन्थाइ आवरायनाय बारनाय खारनाय गथ'फोरनि माने सोंथि बायदिसिना हाबाफारिखौ लानानै जोङो सावगारि बोनाय बायदिसिना हाबाफारिखौ जों गाबोन लागोन। बेनिफ्राय मोनाबिलि समाव जोङो हारिमु आयदा हिसाबै जोङो हांख्रायना लाबोनो हादों अनिरुद्ध राभा सानदुबि आरो रुपान्जलि राभा बक' सयगाव। ओमफ्राय बे हाबाफारियावनो बेखेवनो फैगोन जोंनि BTCनि बारग' EM मानगोनां गणेश कसारि बिथाङा फैगोन। बेखिनि हाबाफारिखौ लानानै जोङो दा बेखौनो सानदों रायजोफोरा जोंनि ओनसोलनि रायजोफोरा लैहोर फैनानै जोंनि गाबोननि हाबाफारिखौबो दिनैनि हाबाफारियाव जाय माने जोंखौ मदद होबाय गाबोननि हाबाफारियावबो जों बेबायदिनो मदद मोनगोन होननानै जोङो बानजाय आफादनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। हिसाबै जों दुलाराय BTCआवनो बा आसामावनो जों जेरै बैसागो फालिदों हायोबा गासैबो बैसागो गाव गावनि हारिमु नेरसोनफोरखौ लाखिनो थाखाय बयबो जायगा बैसागो फालिनायखौ जों हांख्रायगोन। आरो बयबो बेबायदिनो खौसे बा अनलायनाया फैगोन होननानै जों आसा खालामदों। गोजोन्थों। দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে বিহু উদযাপন কৰিব ওলাইছোঁ দক্ষিণ দংগাৰগাঁও আঞ্চলিক ৰঙালী বিহু। আমি প্ৰতি বছৰে বহাগ মাহৰ 5 তাৰিখ আৰু 6 তাৰিখে ইয়াতে বিহু উদযাপন কৰোঁ। প্ৰতি বছৰ আমি কৰি আহিছোঁ। ইয়াতে আমি বিভিন্ন জাতি উপজাতিৰ মানুহ আমি বাস কৰোঁ। ইয়াৰ উপৰিও বিশেষকৈ আমাৰ বড়ো ৰাভা আৰু অসমীয়া মিলি আমি ইয়াতে বিহু উদযাপন কৰি আহিছোঁ। আমাৰ ইয়াতে এই মঞ্চত আমি বৈশাগু নৃত্য প্ৰদৰ্শন কৰোঁ, ৰাভা নৃত্য প্ৰদৰ্শন কৰোঁ আৰু লগতে বিহু নৃত্য ইয়াতে প্ৰদৰ্শন কৰা হয়। বৈশাগু দল আমাৰ এইবেলি দুটি দল আহিছে, এটা ওদালগুৰি এটা নিকাচি। ওদালগুৰি ৰাভা দল, নিকাচিৰ বৈশাগু দল আৰু পাকৰিবাৰীৰ বৈশাগু দল আমাৰ ইয়াতে উপস্থিত হৈছে। ইয়াৰ উপৰিও দৰঙৰ বিহুৱা দল, ৰঙিয়াৰ বিহুৱা দল এটা আছে আৰু এইফালে আত্ৰিঘাটৰ ওচৰৰ বিহুৱা দল এটা আমাৰ ইয়াতে আছে। ইয়াৰ উপৰিও চেমনীয়া বিহুৱা দল আমাৰ নাগিজুলিৰ ওচৰত এটা বিহুৱা দল ইয়াতে আছে। আমাৰ বিশেষ অতিথি হিচাপে আমি মাননীয় প্ৰমোদ বড়ো ছাৰক আমি ইয়াতে মুকলি বিহু উদ্বোধন কৰাৰ কাৰণে মাতিছিলোঁ, কিন্তু তেখেতে বিশেষ অসুবিধাৰ কাৰণে আহিব নোৱাৰিলে। অহাৰ ইচ্ছা আছিলে কিন্তু আহিব নোৱাৰিলে, যাৰ কাৰণে আমি
আমাৰ হাইস্কুলৰ গংগামাই হাইস্কুলৰ প্ৰধান শিক্ষক মহোদয়ক আমি মুকলি বিহু উদযাপন কৰিব দিলোঁ। ইয়াৰ উপৰিও আমি ইয়াতে ৰাতিপুৱা বিবাহবোৰো আদৰি আনিছোঁ সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰে। ইয়াৰ পিছত বৃক্ষৰোপণ কাৰ্যসূচী আছিলে, ইয়াৰ পিছত শ্বহীদ তৰ্পণ আছিলে, ইয়াৰ পিছত খেল ধেমালি প্ৰতিযোগিতা হৈছিলে আৰু এতিয়া মুকলি বিহু প্ৰতিযোগিতা প্ৰদৰ্শনী চলি আছে। কালি আছে আমাৰ ৰাতিপুৱাৰ পৰা বিভিন্ন ধৰণৰ খেল ধেমালি প্ৰতিযোগিতা, চিত্ৰাংকন প্ৰতিযোগিতা, কুইজ প্ৰতিযোগিতা, কবিতা আবৃত্তি এইবিলাক প্ৰতিযোগিতা দিনৰ ভাগত আমাৰ হ'ব। ৰাতি আমাৰ থাকিব সাংস্কৃতিক সন্ধিয়া। ৰাতি আমাৰ আজি গধূলি আমাৰ আধুনিক নৃত্য প্ৰতিযোগিতা আছে। 5 বহাগ গধূলি আধুনিক নৃত্য প্ৰতিযোগিতা আছে। ইয়াত উদ্বোধন কৰিব আমাৰ প্ৰাক্তন MLA তামোলপুৰৰ ইমানুৱেল মুছাহাৰী। অহাকালি আকৌ সাংস্কৃতিক সন্ধিয়াত আহিব আমাৰ গণেশ কছাৰী, প্ৰাক্তন EM আমাৰ শুক্লাই চেৰপাঙত। আমি ভাবোঁ বিহুটো আমাৰ সমন্বয়ৰ প্ৰতীক। আমাৰ সকলো জনগোষ্ঠী মিলি পেলাই আমি বিহু ইয়াতে পাতিছোঁ। সকলো অসমৰ সকলোৱে মিলিজুলি এনেকৈ বিহু পাতিলে নিশ্চয় বিহু ভাল হ'ব। আমাৰ বিহু আমি প্ৰকৃততে আমি আহঁতৰ তলতে বিহু পাতোঁ। আমাৰ আহঁতৰ গছৰ তলতে আমি ইয়াতে মুকলি বিহু পাতোঁ আৰু প্ৰতি বছৰ আমি পাতি আহিছোঁ। আৰু অসমবাসী ৰাইজক আমি এইটোৱে অনুৰোধ কৰোঁ, আমাৰ বিহুৰ যিটো মানে কৃষ্টি সংস্কৃতি, যিটো আমাৰ ঐতিহ্য, সেইটো যাতে জীয়াই ৰাখি আমি বিহুবিলাক যাতে তেনেকৈ পাতোঁ, তাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो तो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मैनेजमेंट आरो एविएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। तो बेहाय दा फ्री एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। तो जायफोर कैंडिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्री सोलिगासिनो दं। एविएशन आरो हस्पिटेलिटी मैनेजमेंटनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सोलोंनो लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।